क'क्राझार जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बिसिडिसिफोराव गोदानै लुफुंनाय अंगनबादि मिरु बेखेवदों। क'क्राझार जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बिसिडिसिफोर फारियै थिनालि, आमगुरि, कारिगाव, इस्ट मालिगाव, बिसमुरि, मावरियागाव, सिम्बोरगाव, हल्टुगाव, सुखानजरा आरो मागुरमारियाव गोदानै लुफुंनाय अंगनबादि मिरु बेखेवदों। मिरु सरकारनि MGNरेगा बिथांखिनि गेजेरजों लुफुंनाय बे अंगनबादि मिरुफोरखौ दिनै फुंबिलिनि 8 रिंगानिफ्रायनो मोनफ्रोमबो बिसिडिसिनि सिङाव नुजाथिहैनानै बेखेवनानै होयो क'क्राझार जौगाखां खोन्दोनि मावख'गिरि थामहिनबा क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि BDO समिर बसुमतारी आरो 30 नं सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिया। गुबुन गुबुन बिसिडिसिफोरजों लोगोसे देबोरगाव हल्टुगाव बिसिडिसिनि सिङाव थानाय चन्द्रपुर गुदि फरायसालियावबो गोदानै लुफुंनाय अंगनबादि मिरुखौ गावनि आखाइजों बेखेवनानै होयो देबोरगाव बियाबनि TCLCCनि मासिगिरि बुद्धदेब मोसाहारिया। लोगोसे हल्टुगाव बिसिडिसिनि मासिगिरि मनज बसुमतारीनि दैदेननायाव गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय आयदाफोरनि सायाव मोनसे मेल जुथुमनाय जायो। गिबियावनो बे बिथिङै जोङो बिटिआरनि CM श्रीजुत प्रमद बर' सारखौ बाख्नायनांगोन जे MGNरेगानि मावथांखिजोंबो बा MGNरेगानि फान्डजोंबो बेबादि अंगनबादि सेन्टार जे लुनायनि सिन्था खालामदों आरो बे सिन्था मथेयैनो दिनैहाय क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकआव फार्स्ट फेज हिसाबै 31टा अंगनबादि सेन्टारखौ दा लुगासिनो दं। माखासेया लुखांबाय, लुखांनायफोरखौनो दा बेखेवलांगासिनो दं। दा बियो मोनसे सोलोंथाइखौ गुरुत्व होनायनि मोनसे नेरसोन। दा बयनोबो सोलोंथाइ होनांगौ होननाय जि बाथ्रा, बे बाथ्रानि मोनसे स्टेप होननानै आं सानो। सोलिफु UPPL दैदेननाय बिटिआर सरकारनि दैदेननायाव गामिथायारि जौगानाया सोलिगासिनो दङ। बियो MGNरेगाजों मोनफ्रोमबो गामियाव बा मोनफ्रोमबो बिसिडिसियावनो मोनसेयै अंगनबादि सेन्टार, मोनसेयै CC ब्लक, मोनसेयै खमब्लाबो मोनसेयै ब्रिक केनेल जों मोननो हानाय जादों। आरो बेनि गेजेरजों जोङो आइजोफोरनो जायफ्रा बिधवा, जायफ्रा मोननो हानाय मोनसे क्राइटेरियाजों मिलियो, बिसोरनो अरुणोदय स्किम बेफोरखौ होनाय जाहैदों। आरो बेनि गेजेरजोंनो जोङो माबानि गेजेरजों BTCनि गेजेरजों आय अनसुंथाइ होननाय स्किम बेखौ होदों। आरो बेमार आजारफोरनि जायफ्रा बेमार आजार लोमजानानै दं बिसोरखौ एसे नायसननोबाबो नायसननाय हिसाबै बिथांमोननो रांखेन्दा होनाय जाहैदों। आरो बेबायदिनो लाइमोनफोर फरायसाफोरनोबो स्कलारशिपनि थाखाय बिथांमोननोबो जगायनानै होनाय जाहैदों। आरो बेल' नङा, दा बयनिख्रुइबो देरसिन जुदि जोंनि BTC गभर्नमेन्टनि मावथांखि होननानै जों बुङोब्ला सुपार 50खौ जोङो रायखांनांगोन। जे सुपार 50नि गेजेरजों हारि धोरोम बायसियालासे जाय फरायसाया फिटनेस, बे फिटनेस फरायसाखौ UPSC, IPSC, APSC फरायनायनि थाखाय फ्रि कचिंनि थाखाय लांनाय जाहैदों। दा बेफोरबायदियै सानफा एफा जोङो UPPL गभर्नमेन्टआ खामानिखौ मावबोबाय थादों, जौगासारनायनि हाबाफारिखौ मावबोबाय थादों। बेयो नैबे ओरैबायदि नङा जे गंसे दैफुनि दैया खेबसेनो गयो। दा जोंनि डेभेलपमेन्टनि खामानियाबो बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे खामानि मावफुंजालांबाय थागोन। दा जोंनि अपोजिसन पार्टिफ्रा जोंखौ बायदिसिना जोंखौ बुंदों। अपोजिसन हिसाबै बिथांमोनहा बुंनायनि राइट दं। नाथाय जोङो बिथांमोनहा गामियाव हाबनानै नायोबा नुगोन, गामियाव ओनसोलाव रायजो राजाफोरनाव सोङोबा नुगोन, डेभेलपमेन्टआ जादों ना जायाखै। आङो बेखौनो बुंगोन जे UPPL गभर्नमेन्टनि जि डेभेलपमेन्ट बियो जागासिनो दं आरो जाबाय थालांगोन। दिनैनि बे 26 सेप्टेम्बर 2022 दिनैनि बे समखौ एबा दिनैनि बे सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव गासै 36टा BCDC दं। दा बेनिनो मादाव 31टा अंगनाबादिया दिनै लुगासिनो दं आरो बेनि मादाव 18टाया कमप्लिटेड जाबाय। दा बेनि मादाव जोंनि हल्टुगाव BCDC नाबो दिनै लुफुंजाबाय। दा दिनै बेनिनो बेखेवनाय हाबाफारि दा बेखेवखांबाय।
दा गोजोननाय मोनदों जे अंगनाबादि सेन्टार बिल्डिंखौबो जे MGM रेगानि दारै लुफुंनो हायो दा बेजों जोङो गोजोननाय मोनदों बेखौ मावफुंनो हानानै दा बेखिनि समाव आं बेखिनिखौनो फोसावबाय माबायदि मोनो सुबिदा थारमाने सिगां समाव जों नुबोनायफ्राव बबेबा फ्राय गामिफ्राव थारमाने गथ'फोरनि फोरोंनाय खथाया थारमाने बहुत प्रब्लेम बबेबा गामियाव नुनो थाङोमोन थारमाने सोरबा प्लास्टिक खोंनानै फोरोंनाय बा सोरबा थारमाने खामसालिफ्राव फोरोंनाय दा बेफोर बुस्थुआ नैबे अंगनाबादिनि गेजेरजों फारि फारि दरफ्रोमबो गामिया लुफुंजालांनायाव फैयोबा निस्सय थारमाने बे प्रब्लेमा जोबलांगोन आरो जोङो उन्दै गथ'फोर जागायजेननायखौ जों बिनिफ्राय मोजां जायगायाव जों फोरोंथाइ होनो खाबु मोनलांबाय थागोन आरो मोनलांबाय थाथों बेखिनि सिगां समाव अंगनाबादि सेन्टारा दंमोन नाथाय बेबायदि बिल्डिं गैयामोन दा दिनैनि समाव जों बिटिआर सरखार जानायनिफ्राय जों दिनै मोननो हाबाय दा बे हिसाबै जों बिटिआर सरखारखौ जोबोद बाख्नायनाय मोनदों जोंनि गामियाव बा आंनि बिसिडिसियावबो जे अंगनाबादि सेन्टारखौ लुफुंनानै होफैनो हानायनि थाखाय दङ जों फारि फारि लुफुंलांगोन थिग बेबायदिनो दिनै चन्द्रपुर गामियाव दिनै लुफुंजाखांबाय नेक्स्टआव जोङो हरबावनाय दङ जे बे MGM रेगानि दारैनो आंनि बिसिडिसिनि सिङाव थानाय मोनसे वेस्ट बेंजरा होननाय गामि दङ दा नेक्स्टआव फैगासिनो दङ बेखौ बे गामियाव लुफुंनानै होगोन आरो लुफुंजागोनखौ जों मिजिंथिनाय जायो